खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोननैसो खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ, माजुलियाव आयेन बेरेखायै दावबायसनारि दाव मैहुर खालामनायनि दायाव सा 19 सुबुंखौ खायो। माजुलि दैमा दिपआव दावबायसनारि दाव मैहुर खालामनायनि मोनसे दुखुनांथाव जाथाया सोराङाव फैदों। हाग्रा बिफान आरो पुलिसनि मोनसे जथाय अपारेशनाव मोनसे सोमोनांथाव मैहुर खालामग्रा रेकेटखौ बोखांनो हायो। रिपर्टफोरा फोरमायो दि मैहुर खालामग्राफोरा बिस गोनां मुवा बाहायनानै 50सो दावबायारि दावफोरखौ बुथारदों। मोनसे सुलुं मोननायनि गेजेरजों बिबानगिरिफोरा ओनसोलाव सिग्रोमो आरो बे दायजों लोब्बा थानाय सा 19 सुबुंफोरखौ हमनो हायो, जेराव सा 13 हौवा आरो सा 4 हिनजावफोर दं। गुबै दायनिगिरिखौ बरपेटानि खालिम उद्दिन होननानै सिनायना मोननाय जादों। अपारेशननि समाव पुलिसआ बिस गोनां मुवा आरो गोबां बिबांनि हांसोनि गांखंफोरखौ जब्द खालामदों, जाय आयेन बेरेखा खामानिफोरनि गोनांथार फोरमान महरै खामानि मावो। सा 19 दायनिगिरिफोरखौ हाग्रा बिफाननि आवथायाव लानाय जादों आरो केस रेजिस्टार खालामनाय जादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ, डेम'आव गुलि गावग्लुंनाय जाथायनि उनाव आमगुरि पुलिसआ सानै सिखावखौ खायो। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला दायनिगिरिफोरा डेम' पुलिस थानानि आवथायाव थानाय 37 नेशनेल राजालामा सेरनि जाफिसाजियानि AS 04Z7454 रेजिस्ट्रेशन नम्बरनि गंसे गोसोम गाबनि पालसार बाइक खावदों। सासे सांग्रां जायगानि मुशकुर रेहमानआ बे जाथायखौ नुनानै लोगो लोगो गावनि गारियाव सिखावफोरखौ होसोयो। सिखावफोरा खारलांनाय समाव होसोग्राफोरनि सायाव गुलि गावदों। उनाव आमगुरि पुलिसआ सन्देह गोनां सुबुंफोरखौ मारियानीनि बैसाहबी ओनसोलाव थानाय मोनसे साहा बागानाव नागिरना मोनो, जेराव बिसोर थाखोमानानै दंमोन। डेम'नि निथायपुखुरिनि बिमान रयनि खावनाय बाइकखौ बोखांनो हायो आरो सानैबो दायनिगिरिफोरखौ हमनो हायो। खाफाल मोजांदि गुलि गावनायाव रावबो जखम जायाखै। आमगुरि पुलिसआ सन्देह गोनां सुबुंफोरखौ नागालेन्डनि यारचां बस्तिक फारसे खारनो नाजानाय समावनो हमनो हायो। हमजानाय सुबुंफोरखौ बकाघाटनि हरेकृष्ण दले आरो बिमान बरा होनना सिनायथि मोननाय जादों। दायनिगिरिफोरा बाहायनाय हाथियारखौ दासिमबो बोखांनो हायाखैब्लाबो पुलिसआ जाथायथिलिनिफ्राय लांदां कार्ट्रिजफोरखौ बोखांनो हादों। थामथि खौराङाव दङ, टिय'कआव लोगोफोरजों मोनसे पार्टियाव थांनाय सुबुंनि गोथै सह' मोनो। पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायो। मंगलबारखालि सासे 35 बोसोर बैसोनि सुबुंनि लोगोनि न'आव सासे सुबुंनि गोथै सह'खौ मोननायनि उनाव आसामनि जरहाट जिल्लानि टिय'कआव थानाय बलमा टंगानि गामियाव मोनसे दुंहाव थासारि आरो गुमुर सोमजिदों। थैनाय सुबुंखौ पराग गगৈ होनना सिनायथिनाय जादों। जायगानि थागिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला समबारनि मोनायाव परागखौ बिनि सानै लोगोफोर मिन्टु चेटिया आरो जिन्टु चेटियाया मोनसे पार्टियाव लिंहरदोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला जौ लोंनाय बे जथुम्माया मेन्टु चेटियानि न'आव जादों। खौरां मोननायनि उनाव टिय'क पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो गोथै सह'खौ बोखांनो हायो। थैनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय बेखौ पस्टमर्टेमनि थाखाय जरहाट मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों। जाथायफोरा सन्देह गोनांब्लाबो पुलिस बिबानगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो पार्टियाव थानाय सानै लोगोफोरखौ सोंथि खालामनाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ, BSFआ आलुनि थफ्लानि सिङाव दोनखोमानाय 3 कौटि रांनि पेन्सिडिल जब्द खालामो। आसामनि गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्माया मंगलबाराव फोरमायदों दि BSFआ आसामनि श्रीभूमि जिल्लानि पाथरखान्दियाव मोनसे जर'खा केम्पेइननि समाव आलुनि थफ्लानि सिङाव दोनखोमानाय होबथानाय कफ सिराप बथलनि मोनसे गिदिर केप जब्द खालामनाय जादों। गिबि मन्थ्रिया फोरमायनाय बादिब्ला बे अपारेशननि समाव BSFनि जवानफोरा 30,000 बथलफोर पेन्सिडिलनि बथलफोरखौ बोखांनो हायो, जायनि बेसेना 3 कौटि रांसो जागोन। बाथि खौराङाव दङ, बरपेटायाव जानाय दुखुनांथाव नाव जाब्रबथाय। सा 7 दावबायारिफोरा गोमाना थानायनि खौरां मोन्दों। ब्रह्मपुत्र दैमायाव जानाय मोनसे दुखुनांथाव नावनि जाब्रबथाया सेंग्राबियाबनि रेहेमपुराव गिखांनाय थासारियाव गोग्लैदों आरो सा 7 दावबायारिफोरा गोमानानै दं होनना खौरां मोननाय जायो। गंसे दावबायारि नावआ हरखाबै गोग्लैनायनि जाहोनाव बे जाथाया जादों।
जायगानि सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला नावनि जानला मानला सालायनाया जाब्रबथायनि गुबै जाहोन होननानै साननाय जादों। बेजों लोगोसे लाइफ जेकेटनि आंखाल आरो दैमानि गोख्रों बोहैनायनि फारसे सांग्रांथि गैयैखौ बे गिख्रंथाव जाथायनि गुबै जाहोन होननानै मुंख'नाय जादों। द'थि खौराङाव दङ गणेशपारायाव ड्राग्स जब्द, फालांगि हमजादों, 5 लाख रांनि बेसाद बोखांनो हायो। दायनिगिरिनि आखाइनिफ्राय ड्राग्सजों बुंफबनाय मोननै साबोननि केस बोखांनो हायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला जब्द खालामनाय बेसादनि बाजारनि बेसेना 5 लाखसो जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। हमजानाय सुबुं लांखारखौ उदालगुरि जिल्लानि थागिबि बिमल बसुमतारी होननानै सिनायथि मोननाय जादों। हमजानायनि उनाव पुलिसआ ड्राग्सनि फुंखाखौ नागिरना आरो लांखारनाय नेटवार्कजों लोब्बा थानाय गुबुनफोरखौ सिनायथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनायखौ जागायदों। गुवाहाटी पुलिसआ मिथिहोयो दि दासान्दि बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। गुबुन मोनसे खौराङाव दङ अन्ध्र प्रदेशनि कर्नुल जिल्लायाव सासे आइजो आरो गुबुन 3 सुबुंखौ सासे डक्टरनाव HIV सन्देरनाय इन्जेक्सन होनायनि दायाव हमदों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला जाय आइजोनि सिगांनि बयफ्रेन्डनि बिसि। दायनिगिरिफोरनि सिनायथिखौ 34 बोसोर बैसोनि कर्नुलनि थागिरि बिबया बसुन्धरा, 40 बोसोर बैसोनि कंगे ज्योति जाय आड'नीनि मोनसे प्राइभेट हस्पिटालाव नार्स मावो, आरो ज्योतिनि 2 गथ', सानैबो 20 बोसोरनि जागोन होनना मिथिनाय जादों। हमनायखौ 24 जानुवारि खालि खालामनाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बसुन्धराया गुबुनफोरजों लोगोसे फाव फान्दायदोंमोन आरो बे गाग्लोबनायखौ मावफुंनो थाखाय लामा जाब्रबथाय खालामदों। 9 जानुवारि खालि जादोंमोन जेब्ला कर्नुलनि गंसे प्राइभेट मेडिकेल कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसार महरै भुगिनांनाय सुबुङा गंसे स्कुटिजों न'आव थांगासिनो दंमोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला मटर साइकेलाव थानाय 2 सुबुङा गोसो जानानै बिनि गारिखौ सौग्रावदों, जायनि जाहोनाव बियो गोग्लैना जोखोम जायो। जाथायनि उनाव बसुन्धराया बिथांखौ मदद खालामनायनि फाव खालामनानै गाग्लोबजानाय हिन्जावनि खाथियाव थांदों आरो बिथांखौ अट'रिक्सायाव गाखोहोनो नाजानाय समावनो बिखौ इन्जेक्सन होदों। भुगिनांनाय सुबुङा होख्रावनायनि उनाव बियो जाथायथिलिनिफ्राय खारलांदों होनना मिथिनो मोननाय जायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरिफोरा सोरखारि देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय बेरामिफोरनिफ्राय HIV सन्देरनाय थैनि सेम्पोल लादोंमोन आरो बे सेम्पोलखौ बिजिरसंनायनि थाखाय गोनांथि जादों होननानै बिदोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला गाग्लोबनायाव बाहायनायनि सिगां थैखौ रेफ्रिजारेटराव दोनथुमनाय जादों। नायबिजिरगिरिफोरा बुंदों दि बसुन्धराया गावनि सिगांनि अनजालुआ गुबुन सासे आइजोजों जुलि जानायखौ गनायना लानो हायैनि उनाव बे दायनि बिथांखि लादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला जाथायनि सायाव नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो दं। उनाव HIV सन्देरनाय मुवाफोरखौ भुगिनांनाय सुबुंनि देहायाव थुनानै होयो।